जोङो माइनाव जानानै दिनै जोङो माइनावनि अनसुंथाइखौ मोनबाय जोङो माइनाव जाबाय नङा होमबा माइनाव जानानै जाहाथे जोङो जोंनि न'खर जोंनि गथ' गथाय जोंनि जाहाथे मोजां शिक्षा मोनो जाहाथे मोजां फरायो बेखौ जोङो बिमा जानानै नायनांगौ आरो गोख्रों खालामनानै समाजखौ जोङो मोजां फोसाबस्रांनांगौ दिनै बेनिखायनो खावलायनाय थाबाय जोंनि बाहाय जेसेबां आइजोफोर फैदों जाहाथे जोङो ज' जालायनानै मावो आरो बयखौबो खनसे जोंनि बिटिआर सरकार जानानै बाहाय नुजाफैनानै नैबे जोंनि बे माइनाव सोरां बिथांखि बेखौ दिनै बयबो लोब लोब माने दै बाना बादि जोंना आइजोफ्रा नुजाफैदों आरो बाहाय जाहाथे दिनैहाय जोङो नैबे आसनि नैबे माने माइनाव सोरां बिथांखिखौ माइनाव बायद' भूमिসকলক सबके आदरिছো नमस्कार गोजोन्थों रोजा रोजा साबायखर थाबाय मानगोनां क'क्राझार मिउनिसिपालिटि बर्डनि चेयारमेन श्रीमती प्रतिभा ब्रह्म बिथांनिसिम बे समाव जोंनि हाबाफारियाव मानगोनां एमपि राज्यसभा श्री रंगोरा नार्जारी बिथांखौबो जों मोनफुंनो हादों बिथांखौ बे समाव गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिफैनो थाखाय गुरै खावलायगोन खुलुमबाय সকলোলৈ নমস্কাৰ